हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयो क्लास 10 नि थाखाय जागोन आरो क्लास 10 निल' नङा गुबुनफ्राबो खोनासंनो हागोन। दा बाहाय जोङो मिथिनो मोननाय जाबाय बयबो साफ्रोमबो देग्लाय 2022 मायथाइनि जिहेतु मेट्रिक आनजाद जानो गोनां दङ। दा बे मेट्रिक आनजाद जानो गोनांनिफ्राय जाय 22 माने 23 मायथाइयाव जाहैगोन, जाय 2023 आव जाहैगोन। दा जाय क्लास लागासिनो दं क्लास 10 आव, दा बिथांमोननि थाखाय जोंना स्कुल इनफरमेसन फैखाबाय एबा बयबो मिथिखाजोब्बाय जे देग्लायनि मेट्रिक एग्जाम जागोनाव माने MIL आरो इलेक्टिभ साबजेक्टखौ गारनानै गासै जोंना 100 मार्क्सनि बेलायाव 100नि बेलायाव 10 मार्क्सआ माबि प्रेक्टिकेल मार्क थांदों बेनिफ्राय अब्ला 90 मार्क थाबाय। 90 मार्कनिनो 45 मार्क्सखौ 1 मार्क्सनि कुइसन गासिबो फैजोबगोन होनदों। 45टा मिनिमाम 45टा आरो मोनसे कुइसनाव से होमब्ला सेनिनो 45टा फैगोन आरो बेनिफ्राय बाखि 45 आद्रा 45यासो अबेबा 3 अबेबा 2 अबेबा 4 बेबायदि मार्क्सनि फैगोन आरो बियो थांनायनि दा जालांनाय हाफ इयारलि एग्जामाव बयबो मिथिखाबाय आरो बेबायदिनो फैदों। 45नि बारासो फैदों बांसिनानो। दा बेखायनो बाहाय फरायाव थानाय मोनफ्रोमबो फरायाव थानाय कुइसनफोरा अबजेक्टिभफोरा फरायसानि थाखाय थोजासे नङा। बेखायनो गेजेरनिफ्राय जोङो कुइसन बानायनानै लानांगोन गेजेराव थानाय गोबां फिसा सोंनायफोरखौ। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेयाव लाबोदों मोनसे ससियेल साइन्सनि बेयो हिस्ट्रि पार्टनि चेप्टार 1 निफ्राय गासै 80थानिबो बांसिन बेबायदि सोंनाय मोनगोन नोंथांमोना बाहाय। आरो बेनिफ्राय बेनि चेप्टारल' नङा, बेबायदिनो गासिबो चेप्टारफोरखौनो लाबोजोबगोन लासैनो साननै सानथामनि उनावहाय नोंथांमोना लासै मोनलांगोन। आरो बेनिफ्राय बेल' पार्टआबो हिस्ट्रिल' नङा, गासैखौबो पार्टखौ मोनगोन आरो 9निबो मोनगोन आरो बाखि 8 बा 6 सिमनिखौ क्लास लागासिनोखा, बयबो मिथिगासिनो। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनो हागोन। आरो बेनि अनगायैबो दानिनो लाबाय थानायनिनो मोनफ्रोमबो चेप्टारनिनो टेक्सचुयेल कुइसन एबा एक्सारसाइसआव थानाय कुइसनफोरखौबो नट हिसाबै मोनगोन। गासैबो चेप्टारनि क्लास 10नि मोनफ्रोमबो पार्टनि ससियेल साइन्सनिफ्राय बेखौबो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै डाउनलड खालामनानै लाजोबखानो हागोन गासैखौबो। दा नैबे 80था सोंनायनि बेलायाव मा दङ बेखौ फैदो नायदिनि। गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो दानो, जुदि नोंथाङा स्टुडेन्ट नङाबा। दा फार्स्टआव दङ बिनिनो बंग' बोखावनायमोन चेप्टार 1आ। बेनिनो बंग' बोखावनाया माब्ला जादोंमोनबो बेयो 1905 16 अक्ट'बर खालि। बे बंग' बोखावनायनि समाव जोंनि बंग'नि भाइसरयआ सोरमोन होनदों, बे जाहैबाय लर्ड नेथानियेल कार्जन। सान्थ्रि बिग्रायनाया माला जादोंमोन 1857। दा बेयाव मोनफ्रोमबो चेप्टाराव थानाय मख'जानाय गोनां कुइसनफोर जाथाव गासैबो नाम, गासैबो मायथाइ, गासैबो माने गोसोआव लानो गोनांखौनो खालामजोबनाय जादों। ओंखायनो बुरजा आरो बुरजानिफ्राय हाजोबोबासो बेनिफ्राय जेसेबां अबजेक्टिभ फैगोन, माल्टिपल चइस कुइसन फैगोन, बेखौ मिथिगोन। मानो होनबा माल्टिपल चइस कुइसन फैगोन नों, ओमफ्रायो भेरि सर्ट टाइप कुइसन फैगोन होनदों आरो बेनिफ्राय अबजेक्टिभ टाइप कुइसन, बे मोनथामा फैगोन गासिबो। दा बेनिफ्राय दङ बबे आयेना बंग'नि प्रेसिडेन्सि गभर्नर जेनेरेलसिम आपग्रेड खालामना होदों, बे जाहैबाय 1773 मायथाइनि सामलायारि आयेन एबा रेगुलेटिं एक्टमोन बियो। बेनिफ्राय दं एलाहाबाद गोरोबथाया माब्ला जादोंमोन, सोरनि गेजेराव जादों, बेबो सोंनाय डाबल जादों। बे जाहैबाय 1765 मायथाइयाव मुगल सम्राट शाह आलमनि आरो रबार्ट क्लाइभ आरो शाह आलमनि गेजेराव एलाहाबादाव गोरोबथा जादों मोनसे 1765आव। बेयो जाहैबाय बे आसाम मुंनि हादरसाखौ माला दादोंमोननो, बे 1874। आसाम मुंनि हादरसाजों दाजेननाय समाव आसाम मुंनि हादरसाखौ सोर खुंगिरि एबा खुंनो मोना, चिफ कमिशनार जाया सोर होनदों, बे जाबाय कर्नेल R.H. किटिंस। आसाम मुंनि हादरसायाव सरजाबजानाय बुरलुंबुथुर सेरफांनि जिल्लाफ्रा मा होनदों, गासै 6था दङ। बे जाहैबाय गवालपारा, कामरुप, नगाव, दरं, शिबसागर आरो लखिमपुर। बंग' बोखावनाय समाव लर्ड कार्जनखौ हेफाजाब होनाय सानै इंराज बिबानगिरिया सोर होनदों, बे जाहैबाय टेक्सचुयेल कुइसनावबो दङ अदेबानि मध्य प्रदेशनि गाहाय खुंगिरि एन्ड्रिउ फ्रेजार आरो आसामनि गाहाय खुंगिरि जन बेमफिल्ड फुरार। यान्डाबु गोरोबथाया माला जादोंमोन होनदों, बे जाबाय 1826नि 24 फेब्रुवारि। यान्डाबु गोरोबथाजों इंराजआ लानाय सा सानजा भारतनि गासै ओनसोलफोरखौ माला लाया, बेनिफ्राय मोनसे सोंनो हागौ, जाय क्लास 9आवबो मोनबोदोंमोन। दा बेखौ फारिलाइ बानायदों, बेनिनो नोंथांमोना सेयाव सोंनो हागौ, बेखौ फरायजोबला। जेरै बुरलुंबुथुर सेरफां एबा आसामखौ यान्डाबु गोरोबथा जाजेननायाव लादों 1826, काछारखौ लादों 1832, खासि हाजोखौ लादों 33, जयन्तियाखौ लादों 35, बेबायदिनो लालांदों। बेखौ गावबागाव नायनो हासिगोन। बंग' सोखावनाय समाव भारतनि गाहाय नेहाथारिया सोरमोन होनदों, बे जाहैबाय हार्बार्ट रिजलि। बिथांखौबो गोसोआव ला। बंग' बोखावनानै गोदानै दाजानाय रायजोआ मा होनदों, बे जाहैबाय सानजा बंग' आरो आसाम। बेयो हाफ इयारलियाव फैदोंमोन चिरां बर्डआव। बंग' बोखावनायनि गुबै थांखिया मामोन होनदों, बंग' बोखावनायनि गुबै थांखिया हिन्दु आरो मुस्लिमनि खौसेथिखौ सिफायना होनाय। दा बे बंग'आव थानाय हिन्दु आरो मुस्लिमनि खौसेथि सिफायनाय। दा बेबो चिरां बर्डनि हाफ इयारलियाव फैदोंमोन। सानजा बंग'आव सरजाबजानाय गुवार मोनथाम ओनसोलफोरा मा होनदों, बे जाबाय टाक्का, चट्टग्राम आरो राजशाही।
बंग बोखावनायनि समाव भारतनि राजथावनिया बबेयाव मोनदों बे जाहैबाय कलिकाता। गोदानै दाजानाय सानजा बंग आरो आसामनि रायजोनि राजथावनिखौ बबेयाव लादों होनदों केपिटेला जाहैबाय ढाका। नाथाय आसामनिया जाहैबाय शिलंमोन, ढाकायाव लांनाय जादों होनबा आसामखौ सानजा बंगजों दोननाय जादों। बेनिफ्राय दं सार गोदानै दाजानाय सानजा बंग आरो आसामनि हादरसाखौ सोर दैदेनदों होनदों बे जाहैबाय सार जसेफ बेमफिल्ड बेखौ गोसोआव ला। बेनिफ्राय बंग बोखावनायनि उनाव बंग रायजोजों मा ओनसोला दाजाबथादों बा बिहार, उरिष्या आरो सत नागपुर। बंग बोखावनाय समाव छात्र संसद मुंनि आफादखौ सोर जादों बा सुरेन्द्रनाथ बन्ध'पाध्याय। बेनिफ्राय बंग बोखावनायाव फेडारेल हलखौ सोर गायसना होनदों बे जाहैबाय आनन्द महन बसु। वन्दे मातरम मेथाइनि लिरगिरिया सोर बंकिम चन्द्र चट्ट'पाध्याय। बंग बोखावनायनि लिरगिरि आरो गोबांथार रायथाइ आरो गोबां थुनफावथाइ आरो गोबां मेथाइ आरो गोबां लाइसि आरो खौरां बिलाइफोर लिरनाय दङ बेखौ फारिलाइ बानायदों। से नम्बरनि गोसोआव लानो नांगोन, जेरै कृष्ण कुमार मित्रनि सन्जीवनी लाइसि, सुरेन्द्रनाथ बन्ध'पाध्यायनि बेंगलि लाइसि, बेबायदिनो सोरनाबा फावथाइ, सोरनाबा मेथाइ, ओरै साइडआव लिरना होखादों फावथाइ ना मेथाइ। रबीन्द्रनाथ ठाकुरनि बियो गोनांथार, जा बुरजा लिरदों बिथाङानो बांसिन। आरो रबीन्द्रनाथ ठाकुरनि बबे मोनसे मेथाइया बांलादेशनि हादरारि मेथाइ मान मोनदों बेबो बिजाबाव दंखायो, आमार सनार बांला आमी तुम्हाके भालोबासिया। बेनिफ्राय बंग कला संसदखौ सोर दादोंमोन बे जाहैबाय अबनीन्द्रनाथ ठाकुर। बंग माता सावगारिखौ सोर आखिदोंमोन बेबो अबनीन्द्रनाथ ठाकुर। बंग माताखौ सोर भारत मातानि मुङाव महर सोलायदों बा बे बिनानाव निवेदिता। खारलैनि फोसावथाया माब्ला फोसावजादोंमोन बे जाबाय 1905 10 अक्ट'बर। एन्टि सार्कुलार ससाइटिखौ सोर दादोंमोन बे रबीन्द्रनाथ ठाकुर। आरो खारलैनि फोसावथाइ एबा सार्कुलारनि एगेन्स्टआवनो बेखौ दानाय जादों। बंग जातीय बिद्यालया माला गायसनजादोंमोन बे जाबाय 1905 6 आगस्ट। आरो बियो गिबिसिन भारतनि हादरारि गायसनजानाय फरायसालि। सोंजानो हागौ जातीय शिक्षा परिषदखौ माला दादों होनदों 1905 11 मार्च। बेनिफ्राय दङ बंग सोमावसारनाया गायसनजानाय गुदि फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि अनजिमाया दङ बे 3000 गुदि फरायसालि आरो 62 गोजौ फरायसालि। आरो बबे मोनसे फरायसालिखौ जादवपुर इउनिभार्सिटि मुलुगसोलोंसालियाव खालामदों बा बेंगल टेक्निकेल इनस्टिट्यूट। बंग बोखावनायनि बेरेखा सोमावसारनायाव आइजोफोरखौ सोर दैदेनदों होनदों बे जाहैबाय सरला देवी चौधुरी। भारतनि लाइसिनि सुजुगिरिया सोर होनबा बेनो सरला देवी चौधुरी। मार्गारेट एलिजाबेथ नबेलआ बबेनि होनदों आयारलेण्डनि। बिनानाव निवेदिताया सोरखौ बुङो होनबा बेनो मार्गारेट एलिजाबेथ नबेल। गाव हादरारि सोमावसारनायाव दाजानाय दारिमिन गोबांफोर गायसनजादों। गाव हादरारि दारिमिन भारतनि मानसिफोरजों गोबांथार स्टर्स खुलिजादों। दा बिनिनो सोर माब्ला आरो मा स्टर्स खुलिदों बेनि फारिलाइ होदों बेखौबो सासे गोसोआव लाजोबनांगोन। कमप्लिटलि बहननानै होजोबखाबाय। मुस्लिम लीगखौ माला दादों 1906 30 डिसेम्बर बेखौबो मोनबाय। मुस्लिम लीग दानायाव बंगनि नवाबा सोरमोन सालिमुल्लाह नवाब। मुस्लिम लीग दानाय समाव भारतनि भाइसरया सोरमोन जाबाय लर्ड मिन्ट', लर्ड कार्जननि उननि भाइसरय। सालिमुल्लाह खानआ माब्ला थैदों 1915। हारिमायारि कंग्रेसखौ लानाय जादोंमोन 1885। लाल बाल पाल सोर बे जाहैबाय लाला लाजपत राय, बाल गंगाधर तिलक, बिपिन चन्द्र पाल। बंग बोखावनायनि थाखाय ब्रिटिश सरकारा होनाय नाइटहुड बिमुंखौ सोर दानायाव गपाल कृष्ण गोखले। बे इम्पर्टेन्ट। बेनिफ्राय दङ बंग खुंथाइ आरो सोबख'नाय मोननैबो सोलिलांबाय थागोन होननाया सोर बुङामोननो लर्ड कार्जन। आरो बेयो बंग बोखावनायाव गाव हादरारि सोमावसारनायजों बिथांनि साननाया फेलें जादों बेखौ नोंथांमोना गोलाव कुइसनाव मोनगोन। बंग सोमावसारनायनि एबा गाव हादरारि सोमावसारनायनि फिथाइयाव मोनगोन। बंग हादरा माला ज' जाफिनदों बे जाहैबाय 1911 12 डिसेम्बर। हाबियारलियाव फैदोंमोन लास्टआव चिराङाव। भारतनि राजथावनिखौ माब्ला कलकातानिफ्राय दिल्लीयाव लांदों 1911 बेबो जोबोद इम्पर्टेन्ट। दा बेखिनि टटेल गासै 80+ कुइसन दङ बाव। बेनिफ्राय आरो बिनिनो बुंफिनबावदों चेप्टारनि नट्स दङ आरो गासैखौबो लाजोबगोन घाबरायनो नाङा, लासै बाहाय बिहरनांलाया, लासै मोनलांजोबखागोन। आरो गुबुनफोरनिबो मोनगोन। डिसक्रिपसनाव थांनायनि सिगां खनसे नायलांथार। एसेनोसै, शेयार खालाम, गोजोन्थों।